गिबि गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर आंनि अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर स' दायो आं थांनो नागिरदों सोरगोफुरि हाजोआव ओमफ्राय दा जों नैबेयाव हरसे थाबाय बिहावनि न'आव बिहावनि न'आ बारा मोजां नङा बेयावनो थासाबलाबायबाय आरोना लोगोफोर आङो दा दिनै फारसे दावगालांसै सोरगोफुरि हाजोआव सनितपुर डिस्ट्रिक्टआव दंफैयो आं दा लोगोफोर दायो थांनोसै आरो ओंखारबाय गानै जोमै दा नोंथांमोना ब्लगखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबबानो जाबाय दा गारिया गंनैल' ओरैयाव फेमिलि दं ओरै आं ओंखारबायानो सोरगोफुरि हाजोआ माबायदि नोंथांमोना नुगोन आंनि ब्लगाव जायफोर नुवाखै थ' लोगोफोर ओंखारनोसै आरो दा जोङो आवगायनोसै सफैबाय लोगोफोर नै जायो जों गेट सोरगोफुरिनि गेट इयो दा ओरैजाय गेटनि माबा दानगासिनो दं टिकेट थारमाने जों भितराव हाबलांसै आरो ना फेमिलि फैदों जों गासिबो बुंलांबाय था नैबे उमुक नैबे थुमुक होननानै लोगोफोर सोरगोफुरि सफैबाय जोङो दायो सोरगोफुरियाव मोनफैबाय जोङो ज'नो सिदा ला ज'नो फैबाय जोङो सोरगोफुरियाव जोङो बारा फेमिलियैनो फैदों लोगोफोर फेमिलि गोजा गासिबो जोङो सोरगोफुरियाव सोरगोफुरि बेफोरखौ देखा बेफोरखौ ओमफ्राय जोङो खमलाबा मा दाम बिबा पिकनिक स्पट नायनो फैदों जोङो सोरगोफुरिनि लोगोफोर जानो लामायाव जों सोदांलै सफैबाय लोगोफोर सोरगोफुरि हाजो ओमफ्राय ओरै पिकनिक जागासिनो दं मानसिफ्रा सिगांनि साबो जागोन दैया बरियाथार जायगाफ्राबो ओरै आवगायाव थांबावगोन आरो जोङो ओमफ्राय दा नैबे नोगोर मोरानदों जागासिनो दङ फट' लागासिनो दं नै बेनार दङ बेनारखौ बोखारना होबाय बिसिबाय दां नैबे खरलबसे जायगा मम्पा गामिनि बे मम्पा गामियाव फैबाय आं नै दा मेन रडआव फैबाय आरो ना थिं थांसिगोन एबार ना सोरगोफुरि थ' बेसेबांसिम दावगानो हायो टाइमखौबो होदों 7टानिफ्राय ओंखारलांनांगौनो जायनि गेजेराव बेरायनो थाङो बे सोरगोफुरि जायगानिफ्राय दा नैबेफोरो मम्पा गामिफोरा दायो ओंखारलांसै लोगोफोर बेनिफ्राय दा नानिनो थारमाने फैयै जोबथाबाय लोगोफोर बे हाजोनि नामानो जाबाय सोरगोफुरि जोङो दा मम्पाफोर थाङो बे लामाजोंनो दा जों ओरैजाय दावखोदोंमोन दावखोनानै फ्रायानो हाग्रा बारिगोन दा बेनिफ्राय ओरै गामि मोनो दा बेनिफ्राय जों फैफिनबाय थांनानै ओमफ्राय दा जों थांला दा जोङो ओरैजाय थांनोसै गाहायावनो जानोसै पिकनिकखौ बेनिफ्राय दा नोजोरफोरखौ माबा भिउसफोरखौ देखायसिगोन बिथाङा केमेरामेना थ' बेखौ मा दै होनोमोनलाय दैमाया बेनो सोरगोफुरिनि लास्ट बेनो मेन दैनिसो नाम दङ दैखौ माबानो सफाय थ' लोगोफोर बियो सफाय दै बियो जोंनि बे हाजो दङ दा हाजो बोहैयो थ' जों गाहायावबो थांला ओमफ्राय जों दलंनिफ्रायनो लाबाय आरो ना केमेराफोरखौ जागासिनो दङ जागासिनो दं लोगोफोर थिनाय खाला केमेरामेन
जोंना सयजन दोंनो पिकनिक जाबाय दिनै माबानि सोरगोफुरि हाजोआव ओरैजाय ना सोरगोफुरिनि हाजो नै जोंना नै लेग पिस हांनायाबो देन्जारसो अरावसो नै जाखागोन नायनायावनो गोथाव मोनखादों सावगासिनो नैबे बिखा सावगासिनो दं दा लोगोफोर ओमफ्राय नैबेनो सोरगोफुरिनि हाजोआ बेफोरनो ओरैजायबो मानसिफोर पिकनिक जादों बेथिं बारा जाफैयाखै आरोना लोगोफोर ओरैजायबो दङ ओमफ्राय दा लोंग्राफोरखौ मोनबेसे लाबोदोंथाय आंबोथ' लोंबाङा नालाय आं थेवब्लाबो देखायनोसै नोंथांमोननो लोंग्रा मानसिया नै गंथामल' लाबोदों ओमफ्राय नैबेयाव फुल दंनो बे गोरान बियो फेलांसिगोनलै दोखोनो होबालाय एबार बावलाय बिसोरो आंथ' लोंखाया सोरगोफुरिनि हाजो बियो फैनो होननाया सफैमारथारबाय आरोना लोगोफोर जोङो ओरैजाय नै थांबावदोंमोन ओरैजाय दलंसिम थांना फैबाय जोङो दलंनि गोजौसिम थांदोंमोन ओमफ्राय बाट जागायाबो मोजां नङा ओरैजाय दरसि जागाया ओंखायनो सेमसा बस्थि मोनसिगोन आरो ओरैजाय बेखायनो फैफिनबाय आरो जोङो ओरैजाय फैनानै हाजो बे सेन ग्रेबेल हाजो बे बरिया अन्थाइ गयो गुफुरनो फेमिलि फैजोबदों जोंना थ' लोगोफोर बेनो आंना सोरगोफुरि फैनाय ब्लग भिडिअ'आ नोंथांमोननिसिम जाहाथे बयबो जाफैबानो जाबाय जायगाफ्रा मोजाङानो नों आं जाफैलायबासो होमबासो ग्रोम जायोना मोनसे पिकनिक स्पट बायदि समायो जेरै जोंनि भैरबखुन्द'आ माबायदि दा ग्रोम जादों थिग बेबायदिनो 5 बोसोरसो जाबाय नामाथाय बे पिकनिक स्पट खुलिनाया नेक्स्ट बोसोराव थांगोन आङो बगामाथि लोगोफोर देग्लायथ' थांला बगामाथि थांगोन बेनिफ्राय बगामाथि थांनानै ओरैजाय दङना बिराद पिकनिक स्पट बेफोराव थांगोन आरोना लोगोफोर आङो एबारनिफ्राय देग्लायथ' जाला देग्लाय ओरै फैबाय आङो थ' लोगोफोर ओमफ्राय जाखां लोंखां जों थांनोसै जों बारा इन्जय खालामनो फैयाखै जों खालि जागाल'सो नायनो फैदोंमोन आरो लोगोफोर आराम माबायाव जानोसै मोनसे जायगा नागिरलै सावखांबाय दा जानाय नायनि मोनसे आं टेस्टिनो हनै गोथावथार लाबो बिखायालाय ओमफ्राय बिखाखौ लगायला लगायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय बारा लाबोआखै जों बेदरखौ लोगोफोर जागाल'सो नायनो फैदों खालि आधा केजिल'सो लाबोदोंमोन जोङो बेदरखौ बे आधा केजि माने 3 पवा औ 3 पवा लाना फैदोंनो बयलार अमा नायदोंमोन अमाथ' फुथाराखै जेरावबो बयलारखौनो लानांबाय आरो 80 थाखा पवा बेयाव लगायगासिनो दं लोगोफोर मा खालामदों नायलाय बिसोरो माहा होथेफैखो बियो लगायगासिनो दं नै
बोरो बिनिया बिनि बिनिया सिमिया लोंबाय दा नै आंना जोमाया नैबेसो लोगोफोर स्प्राइट नायबानो जाबाय मोजां गोसो गोथारजों आखाइ सुना फैनोला नै मेगन सेगन आलुगोन दा फै बुसलाब्रो नानि नैबेसो सानैदों वाइफ नानि दैया हासबेन्ड दं वाइफ दं बिसोर सानैया हारायाव मोनाखै गारदो ओइ गारदो इखौ गारदो लेथ्रा जाबाय थायो नामा हारायाव मोनाखै सिङाव नोंथ' लोंखाया दा स्प्राइटखौ लोंगौ नोंसो नोंलाय जुमायसो लोंखादों माथो बियारजों हा बियारजों बियारखौ ओरैनो लोंनो हायो माथो नोंलाय लाबलाय बाबा 1 2 3 4 5 5 please जानोसै लोगोफोर दायो नै आङो मोनसे रानदो दे गोलैबाय दा गैयियाव बेखौथ नायदम लादो नै स्प्राइट बेखौ होनदों आंनो बेखौ नांला आं हा दिनैनो हो बे नान बे बियारखौ लोंदों ओरैनो गोलैदों लादो माना इसे सिला दे बयबो एसे मेजर लायबाय लोगोफोर ओइ बाबा माखौआ जाबायलै एसे हो लोङो बेखौ लोङो इयो होलै गैथारना आयौ बायखाबाय जानांगौ जादा गारजाया जागाफोरखौ बौलाबायो स' लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै जों नैबे दायो ओरैजाय माबागासिनो दङ सोरगोफुरियाव जानायनि लोंनायनि लाहार फाहार खालामबाय दा इनिफ्राय भिडिअथ' लानो मोनला ओमफ्रायथ' दा जोङो थांनोसै आरो बिनिफ्राय दा थिग 1टासोआव ओंखारलांनोसै लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननिसिम जाहाथे बयबो फैबानो जाबाय नों आं फैलायबासो अब्लासो पिकनिक स्पट जायो ओमफ्राय एन्ट्रियाबो बारा लाया बेयाव 20 टाकाल' लादों खालि लोगोफोर खायसे 50 टाका लादों खायसे 20 टाका 25 टाका लादों बाइक मोनसेयाव थ' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननि अननायाव जाहाथे गोदानफोर जाय नायगिरि दं नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो दाबाव थ' लोगोफोर आंना भिडिअआ एसेनोसै जै बर' हारिनि